खुलुमबाय लोगोफोर 2029 13 एप्रिल एप'फिस मुंनि एस्टेरइड जाय 1000 मिटारनिफ्रायबो लावसिन। बे एस्टेरइडआ बुहुमनि जोबोद खाथिजों बारलांगोन। जुदि बे एस्टेरइडआ बुहुमजों सौग्रावगोन अब्ला हिर'शिमा आरो नागासाकिआव होनाय बमनिख्रुइबो 1 बिलियन बांसिन एनार्जि रिलिज खालामगोन आरो 100 मिटारनिख्रुइबो बांसिन सुनामि फैगोन आरो गोबां सोहोर, नोगोर, गामि गासैबो जोबस्रांनायनि लामायाव। नाथाय बे खौरांआ बेसेबां सैथो फै जों मिथिनानै लानि। एस्टेरइडखौ लोगोफोर प्लेनेटइड्सबो होननानै मिथिनाय जायो। एस्टेरइड जायखौ जों बर' रावाव अन्थाइ होननानै बुंजायो। जोंनि सानखौराङाव गोबां गिदिर फिसा एस्टेरइड नुनो मोननाय जायो। दासिमनि बिगियानगिरिफ्रा दिहुननानै नागिरनो हानाय फिसासिन एस्टेरइडआनो जाबाय 2 मिटार लावथाइनि। आरो बयनिख्रुइ देरसिन एस्टेरइडआनो जाबाय चेरिस जाय 940 किल'मिटार। बांसिनै एस्टेरइडखौ मंगल ग्रह आरो बृहस्पति ग्रहनि गेजेराव नुनो मोननाय जायो। बैफोर एस्टेरइडनि गावजों गावनि जानथाया 1 मिलियन किल'मिटारनिख्रुइबो बांसिन। नाथाय बे खौरांआ कमप्लिटलि फेक मानोना नासाया हाइ-टेक रोखोमनि टेक्न'लजि आपग्रेड खालामनो थाखाय बे खौरांखौ फोसावना होनाय जादों। जुदि इयुनाव बेफोरबादि फोजोबस्रांग्रा एस्टेरइडआ बुहुमाव फैयोबा जों बेखौ माबोरै होबथागोन बेनि राहा लामा दिहुननो थाखाय बुहुमनि हादोरफोरनि गेजेराव बे फेक निउजखौ नासाया प्रभाइड खालामनानै होनाय जादों।